दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै बे समाव मागो दमासिनि धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि 3 बोसोरारि जथुमा बेयो सनितपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय मुंख्लं मनिराम रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव फैबाय थानाय 18, 19, 20 जानुवारि 2024 बे समाव बे खालाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुब गाजा गोमजायै जाफुंनो थांगासिनो दङ। आरो बेनि गाहाय थांखिया जाहैबाय जोङो 50,000 खनसेयैनो बाथौ आर'ज खालामनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो बे हाबाफारियाव मख'नो गोनाङा बेदि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो गोबां गेदेमा बिथांमोनानो बाहागो लाफैगोन। बे हाबाफारिखौ जोंगा मागा खालामनो थाखाय जोङो बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे हाबाफारिया दिनैसिमहालागै 15 जानुवारि 2024 बेसिमाव जोङो नुनो मोनबाय। बानजाय आफादजों दिनै जोङो लाइमोन आफाद हिसाबै बिथांमोनजों जोङो जिरायदों। दा बेवहाय नुनो मोननाय बायदियै दिनैसिमहालागै 90% माखासे खामानिफ्रा जाफुंबाय। दा बेवहाय जोङो जाफुंहोनो थाखाय आरो साबसिनै जोङो जाफुंहोनो फैबाय थानाय हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय लाइमोन आफादनिफ्राय जोङो हांख्रायगोन। गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गौमा आर'जखौ खुब मोजाङै जोंगा मागायै खालामफैगोन आरो ससियेल मिडियानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे सानथौ सानस्रिफोरखौ हारिमुवारि धोरोमारि बिथिंफोरखौ गेवलांसारनायाव खाबु होफैगोन। दा बे समाव जोङो लाइमोन आफाद जानानै जों हांख्रायगोन जे जोंनि बर'निफ्राय गुबुन गुबुन धोरोमाव थानाय जेरै ख्रिष्ट धोरोमारि, ब्रह्म धोरोमारि, गुदि बाथौ बिथांमोननि गेदेमा बिथांमोनखौबो जों बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाजानायखौ जोङो मिजिंथिदों। बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोनखौ जोङो खावलायदों। आरो बे समाव जोङो दिल्लीनिफ्राय, बांलादेशनिफ्राय, मेघालयानिफ्राय, अरुणाचलनिफ्राय, बेंगलनिफ्राय, नेपालनिफ्राय जोङो बिथांमोनखौ जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों जे लाइमोन आफाद जानानै फैबाय थानाय बे गौमा आर'ज आरो बे 13थि 3 बोसोरारि जथुम्मानि हाबाफारि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामफैनो थाखाय दा बे समाव जोङो लाइमोन आफादनि जानानै बुंगोन माखासे जिल्लाफ्राव माखासे हादरफ्राव जोङो हांख्राय लाइजामफ्रा हयथ' मोनहैयाखै जानो हागौ। अब्लाबो बिथांमोनखौ जोङो दिनैनि ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो खावलायदों लाइमोन आफाद हिसाबै बिथांमोननिसिम लाइजामा सौहैयाखैब्लाबो बै हाबाफारियाव जेन बिथांमोना बाहागो लाफैयो। आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि जाखिनि बिजों फोसावबाय थानाय बे समाव आं नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय। दा बे समाव आङो जिल्ला लाइमोन आफादनि सासे गाहाय नेहाथारि सनितपुर जिल्लानि जानानै दासिम आङो नुनायाव जोंनि जाखिनि सनितपुर जिल्लायाव मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जाखिनि सावरायमेल बे हाबाफारिया खुंनो थांगासिनो। बेजों लोगोसे मैखोम जाखिनि मावनो लानाय मोनसे मिजिं जाय 50,000 सुबुंजों मोनसे आर'ज गौमा खालामनो थांगासिनो। बे आर'ज गौमाखौ लानानै जोङो अमित शाहखौ टारगेट खालामनानै जों बिथांखौ जोंनि नैबे सनितपुर जिल्लायाव बिथांखौ सौफैहोनायनि बा आगान होनायनि मोनसे थांखि लादों। दा आं सानो सनितपुर जिल्लायाव बेवहाय मैखोम मावनायनि अनगायैबो जोंनि आसाम नाङै जायफोरनाखि बिथांमोना दङ बिथांमोना बेवहाय नुजाफैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायनि मोनसे हाबाफारिखौ मावनो गोनांथि दङ। आं लुबैदों जोंनि जिल्ला गौथुमनि मोनफ्रोम बियाबाव जायफोरनाखि बिथांमोना दङ दा जों बेयाव मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो। जिहेथु जोंनि सनितपुर जिल्लाया दिनैसिम जों जारिमिन रेकर्डआव जेनफेराखै जेरावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि अनगायैबो जोङो बर' फरायसा आफादनि मोनसे समनि जा गल्डेन जुबलि बेखौबो जों सनितपुर जिल्लायाव खुंनानै हरबाय। दा आरोबाव जों बेनि सिगाङावबो साहित्य सभानि बेसेबांबा गिदिर मैखोम जाय समाव तरुन गगैया चिफ मिनिस्टार दंमोन आसामनि बे समावबो जोङो बिथांखौ जोंनि बे सनितपुर जिल्लायाव आगान होफैनो हानाय मोनसे राहाखौ मोननो हादों, खाबुखौ मोननो थांदों। दा बे समावबो जोङो अमित शाहखौ दिनै आगान होफैनो हाहोनो नाजानाया माने जोबोद जारिमिनारि रेकर्ड। बेखायनो आं लुबैदों बे हाबाफारिखौ मैखोमै मावफुंना हरनायाव जोंहा सनितपुर जिल्लायाव मोनसे गिदिर रिस्कनि बाथ्रा दङ। बेखायनो आं लुबैदों गामि बिथोरनिफ्राय जेसेबांखिनि जोंनि बर'फोर दङ बाथौआरि नोंथांमोना लोब लोब फैनानै फैबाय थानाय जाखिनि 18, 19, 20 जानो गोनां जाखिनि जोंनि 13थि 3 बोसोर सावरायनाय बेयाव नुजाफैथारनांगोन। दा जोङो आसा खालामदों जोंनि लाइमोन आफादनि अनगायैबो जायफोरनाखि गागि आफादाव माइनाव आफादाव दं बिथांमोनाबो बेयाव मैखोमै नुजाफैनायनि हाबाफारिखौ मावफुंबाय थानांगोन। आं बेखौनो लुबैदों। दा आं लाइमोन आफादनि जानानै बेखिनिखौनो बुंबाय।